गावनि माखासे गोरोन्थिनि थाखाय बा आफादनि संबिधानखौ मानिनानै सोलियैनि थाखाय बिथांखौ आफादनिफ्राय होखारनाय जाबाय। दा बिथाङा आफादनिफ्राय होखारजाखांनायनि उनाव गावनि जे बे गोरोन्थि गाव जे मानि थाखाय आफादनिफ्राय होखारजादों बे गोरोन्थिखौ बिथाङा मालाबाबो गनायनानै लायाखै। बिथाङा मालाबाबो गनायनानै लायाखै, जायनि थाखाय बिथाङा मा खालामबाय, माखासे सानै साथामसो आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै आलादा मोनसे फ्रेक्सन खालामबाय। एनडिपिखौ बिथाङा बोखावनो नागिरबाय आरो बोखावबायबो। बोखावनायनि गेजेरजों बिथाङा मा खालामबाय, जायगा जायगा जोंनि बे पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौबो आखायाव लानानै जायगा जायगा मेल मिटिं खालामगासिनो दङ। जोंनिफ्रायबो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आफादनिफ्रायबो आगोलनि डेपुटि चिफ मानाव गेदेर गर्जन मुसाहारि बिथांखौ लानानै बिथांमोना मोनसे पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आलादा मोनसे नाम होनानै बिथांमोना मैया दाबावबाय। दा बिथांमोनखौ जों कुइसन खालामनांगोन, मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आफादा सोखावब्लानो जायो, गावबानो जायो बे नङा। बिथांमोनखौ नोंथांमोना कुइसन खालामनांगोन। बिथांमोना जेला मिटिं खालामफैयो बिथांमोनाव सोंनांगोन। बिथांमोननाव ओरैबायदि सोंनांगोन, नोंथांमोनहा जे आन्दोलनखौनो खालामनांना होननानै बुंबाय, मास मोनथाम मोनब्रैनि गेजेराव नोंथांमोनहा सुक्ति खालामसिगोन, सुक्ति खालामगोन होननानै बुंबाय। बिटिसिखौनो आपग्रेड खालामनानै बेयावनो जिल्ला बारायनानै नोंथांमोनहा सुक्ति खालामगोन होननानै बुंबाय। आरो दिनै मानो पिपल जयेन्ट एक्शन कमिटिखौ नांगौ, नङा होमबा? दिनै मानो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि नांगौ? बियो खुनु बिथांमोनहा आन्दोलननि थाखाय बेखौ पिपल जयेन्ट एक्शन कमिटि हिसाबै बिथांमोनहा गामियाव हाबाखै। बिथांमोननि गेदेरथार उद्देश्यआनो बेनो, दा फैबाय थानाय बिटिसि इलेक्शन, बिटिसि इलेक्शनाव माब्रैबा गावसोरजों मानसिफोरखौ लांफानो हायो। बिपिएफ नामजों बिथांमोनहा मानसि दिनै कालेक्शन खालामनो हाला। मानो होननानै बुङोब्ला 15 बोसोराव बिपिएफ सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा मिथिजोबगौ। बिपिएफआ दिनै गामि गामि हाबनानै रायजोफोरनाव भट मागिनो हाला। बिपिएफनि मिटिं होननानै बुङोब्ला रायजो राजाफ्रा दिनै फैला। जायनि थाखायनो बिथांमोना मा खालामबाय, एनडिपिनि मोनसे फ्रेक्सनखौ धीरेन बर' बिथांखौ लानानै आरो जोंनि पिपल जयेन्ट एक्शन कमिटिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै बिथांमोना मेल मिटिं खालामगासिनो दं। आरो बिथांमोननि मेल मिटिंआव थाखा फैसा फाइनान्सखौ बिपिएफनिफ्रायनो खालामो। खालि लिंनाया पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आरो धीरेन बर' फ्रेक्सननि एनडिपिनि जानानै बिथांमोना लिङो। आरो मेल मिटिंआव बिथांमोनाव बाहागो लाफैनाय बिथांमोननि आलासि बिथांमोनखौ नोंथांमोनहा नोजोर हो। सोरबा बिटिसिनि एमसिएलए, सोरबा बिटिसिनि इएम, सोरबा हनै पार्टिनि सोरबा जेनेरेल सेक्रेटारिनो प्रेसिडेन्टनो बिथांमोनासो बिथांमोननि मेल मिटिंआव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आरो बिथांमोनहा गामि गामि हाबनानै जे बाथ्राफोरा एकदम जोंनि बर' समाजनि थाखाय गिख्रंथाव, जाय बाथ्राफोरखौ दिनै बर' समाजाव खुनु बेलाबो बर' समाजाव जाफेराखैमोन, बेबायदि बाथ्राखौ बिथांमोनहा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांमोनहा बुंदों। बिथांमोनहा आरो बुंबावदों, धोरोमखौ लानानैबो बिथांमोनहा जायगा जायगा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोननि बे ओनसोलाव हयथ' बिथांमोनहा धोरोमखौ लानानै बाथ्रा बुङाखैबो जानो हानाय, नाथाय बाक्साथिं बाथौ सिबियारि बाथौ सिबियारि जोंनि बर' रायजो राजाफ्रा बांसिन थानाय हिसाबै बिथांमोननिथिं थांनानै बुङो, एनडिपि प्रग्रेसिभ गबिन्द बसुमतारी दैदेननाय एनडिपि प्रग्रेसिभआ ख्रिस्टानफोरनिसो आफाद, ख्रिस्टानफोरनिसो बेयाव आफाद, ख्रिस्टानफ्रासो बेयाव गिदिर गिदिर पर्टफलिय' लानानै एनडिपि प्रग्रेसिभखौ सालायगासिनो दं होननानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि गेजेराव बुहा प्रसार खालामगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' समाजाव धोरोमखौ लानानै मालाबाबो गावस्रानाय फैफेराखै। धोरोमखौ लानानै जों थांनानै थानो लुगैयाखै, जोङो हारि हिसाबैसो थांनानै थानो लुगैदों। धोरोमा दानो दं दानो गैया, नङा होमबा? दिनै आं हिन्दु जानो हागौ, गाबोन ख्रिस्टान जानो हागौ। आं दिनै ख्रिस्टान जानो हागौ, गाबोन हिन्दुबो जानो हानाय। ओंखायनो जोङो धोरोमखौ लानानै जों थांनानै थानो लुगैयाखै। जोङो हारि हिसाबै, बर' हिसाबै सिनायथि लानानैसो जोङो बे बुहुम बिखायाव थांनानै थानो लुगैदों। ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बिथांमोनहा जेखि बाथ्रा बुंफैया मानो नोंथांमोनहा गोथौ मेलेमजों साननांगोन, गोथौ मेलेमजों बिजिरनांगोन। बिथांमोना फैनानै माखासे प्रल'भनबो होफैनो हानाय। बिथांमोना फैनानै माखासे प्रल'भन होफैदों। जायगा जायगा बिथांमोना बुंदों जे बिटिसिखौ जाय पावाराव थादों, बिटिसिखौ जाय सालायबाय थादों, बिथांमोननि हेफाजाबावसोलायनो जोंनि आलादा रायजो बर'लेण्डनि सुक्तिया जासिगोननो बिथांमोना बुंदों। आरो गेजेर गेजेर बिथांमोना बुङो जे आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनाया मोगथाङाव महर मोननाय नंला जाहैदों। ओंखायनो बिटिसिनिफ्रायनो एसे देरसिन, सिमाबो बाराया जाहैबाय, बिटिसिनिफ्रायनो एसे देरसिन, आरो बे बिटिसिनि गेजेरावनो 6टा डिस्ट्रिक्ट थाफिनगोन जाहैबाय।
बेखौनो डिस्ट्रिक्टखौ बोफ्लेनानै बिथांमोनहा मोनसे काउन्सिल दानो थाखाय थामथिम खालामगासिनो दं आरो बे खोथाखौ बिथांमोनहा बुंबाय बायदों जे बिटिसिनि हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङालायनो बि काउन्सिलनिबो चिफ जागोननो बिथाङानो दैदेनगिरि बबे दुनियाव नुफेरा सुक्तिया जायजों जायो बिसो सरकार सालायो जाय सुक्तिया जायजों जायो बिसो इन्टारिम सालायो बै समाव जेला दुलाराय बर' फरायसा आफादा 1993 मायथाइयाव बिएसि सुक्ति खालामबाय बै समाव सानसुमा खुंगुर बसुमतारी मोननि दैदेननायावबो बड' अट'नमास काउन्सिलखौ दानानै बिथांमोनानो इन्टारिम सालायदों आरो 2003 मायथाइयाव जेला बिटिसि सुक्ति खालामबाय बिएलटिआ भारत सरकारजों जेला एग्रिमेन्ट खालामनानै बिथांमोनहा सुक्ति खालामबाय बेयावबो बिथांमोनहा बोसोरथामनि थाखाय इन्टारिम सालायबाय बेयावबो बै आगोलनि जिहेतु सरकाराव थाखानाय जे कनकेश्वरनि दैदेननाय सरकाराव थाखानाय बिथांमोनहाबो खुनु पात्ताखौनो मोनाखै बिटिसिआ बिएलटिजों एग्रिमेन्ट जादों हिसाबै हाग्रामा महिलारियानो बेयाव बिटिसिनि चिफ जानानै बिथाङा दिनैसिम 15 बोसोर बिथाङानो गाद्दियाव जिरायनानै दङ दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे खुंथाया बिटिसि सरकारा दिनै गावनिनो मोनसे खुंथाय 6 शिड्युल बे मोनसे खुंथाय गावनो गाव बेयाव सासन खालामनो हानाय मोनसे गोहोआ दङ गावनो गाव मोनसे डेभेलपमेन्ट खालामना लानो हानाय गोहोआ दङ गावनि जातिखौ नायनाय गोहोआ दङ गावनि जातिजों साखाथि फाखाथि थानाय जोंनि नेपालीमोन बा जोंनि मुस्लिम बा जोंनि सावताल बिथांमोनखौबो नायनायनि बेयाव केपासिटिया दंमोन दा दिनै बिथांमोनहा जेरैबायदि सासन खालामनांगौमोन बिथांमोनहा दिनै खालामनायखौ जों दिनै नुनो मोनाखै बिटिसिआव जाय बिथांमोना दिनै दैदेनगिरि जानानै दं जाय बिथांमोना दिनै चिफ जानानै दं जाय बिथांमोना दिनै डेपुटि चिफ जानानै दं जाय बिथांमोना इएम जानानै दं दिनै बर' जातिनि थाखाय बिथांमोना बाथ्राखौ सानाखै दा एसे बावैसो बिथांमोनहा जोंनि रावनि गेजेरावबो बिथांमोनहा बेले बेजे लाबोनो नागिरनायखौ जों दिनै नुनो मोनदों जाय दिनै जोङो बर' रावा 8 शिड्युलाव हाबखानाय राव जोंनि जे बर' राव बेयो भारतनि 8 शिड्युल होननानै बुङोब्ला जे भारतनि मोनसे रावनि रिकगनाइज रावनि मोनसे फारिलाइ मोनसे लिस्ट बे लिस्टआव जोंनि बर' रावाबो 8 शिड्युलाव हाबबाय बर' रावजों रायनानैबो जों पार्लामेन्टआव खोथा बुंनो हायो बर' रावजों जों एप्लिकेसन लिरनानैबो सरकारनाव दरखास्त बा बायदिसिना जों होनो हायो दिनै कर्ट कसारियावनो होन दिनै कर्ट कसारियावनो होन बा दिनै प्रशासननि बेलायावनो होन स्कुल इउनिभार्सिटिनि खोथाखौनो बुं दिनै बर' राव रायलायनानैनो जों दिनै गावखौ सिनायथि होनो हायो आरो जोङो हायार इडुकेसन गोजौ थाखोनि जोङो सोलोंथाइबो लानो हानाय जोंहा दिनै मोनसे पर्यायाव फैखाबायमोन दा एसे बावैसो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों बिथाङालायनो मा बुंबाय बर' रावखौ मेट्रिकसिम बा हायार लेभेलसिम बिथाङा लांला क्लास 8 सिमानो जायो आरो इंराजि मिडियाम जाजोबनांसिगौ होननानै बिथाङा बुंबाय इंराजि मिडियाम जाजोबनांसिगौनो आरो इंराजि मिडियाम जाब्लासो जोंनि बर' फिसाफ्रालायनो मोनसे कम्पिटिटिभ एग्जामाव जोङो उथ्रिसार जानो हागोन जाहैबाय बर' राव रायलायनानै बर' राव लिरनानै बर' रावजों फरायनानै जोङो हायार इडुकेसन लानो हायानो गोजौ सोलोंथाइ लानो हाया होननानै बिथाङा बुंदों आरो जोङो गिदिर परिखाखौ जोङो पास जाया होननानै बुंदों मानो होननानै बुङोबा बेयाव जों इंराजिजोंसो लिरनांगौ होननानै बिथाङा बुंदों दा बिथाङा कनस्टिटिउसन संबिधानखौनो मिथिगोना मिथिया नियमखौनो मिथिगोना मिथिया जोंहा दिनै सोंनो गोनांसो ओंखायनो जोङो रायजो राजाफ्रा बेयाव बुजिनांगोन बिथांमोना फैनानै जानला मानला बाथ्रा बुंबानो गोजावनांगौनि जोंहा खुनु खोथा फैनो नाङा जों गोजावनाङा दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे फैबाय थानाय समाव जेलानो जोंनि मोनबे सोमावसारारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि इउपिपिएल आरो एनडिपि प्रग्रेसिभ जेलानो जों नोंथांमोनखौ हांख्रायगोन नोंथांमोना लैहोर जोंनि सोमावसारनायाव बाहागो लाहैनांगोन दिनै जाय बिथांमोनहा पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि नाम लानानै दिनै हाग्रामा महिलारिखौ जे इलेक्शनाव सापर्ट होनो थाखाय बिथांमोना ओंखारदों बिथांमोना दिनैनि तारिखाव बुंदों मेल मिटिंनि गेजेरजों बुंदों दिनैलायनो आलादा रायजो बर'लेण्डखौ सोमावसारनानै मोनानो आन्दलन खालामनानै मोना होननानै बिथांमोना दिनैनि तारिखाव बुंथिदों बिथांखौ जों बुंनांगोन नाम खारिनानैबो बुंनांगोन जे बिटिसि जोंनि पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आफादनि आगुनि डेपुटि चिफ बिदा गेदेर गर्जन मुसाहारि बिथाङानो मिटिं दावथिंफ्राव गावनो गुवार होख्राव बाथ्रा बुंग्रामोन दा मुभमेन्ट शुड बी आवर लाइफस्टाइल होनग्रामोन सोमावसारनायानो जोंनिनो जिउनि लाइफस्टाइल जोंनिनो आखल आखु जोंनिनो
थांखि जानांगौ होननानै बिथाङा बाथ्रा बुंग्रामोन दा बिथाङा दिनै हाग्रामा महिलारीजों थांनायनि उनाव बिथाङा दिनै गावनो बुंफिनबाय सोमावसारनानैलायनो बर'फ्रा रायजो मोना होननानै दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो क्लियार जानांगोन बर' जाथिया माला सोमावसारा हसिया माला माबा मोनसे मोनफेरदों दिनै बर' जातिया मानसि थैया हसिया माबा मोनफेरदों नामा खुनु दिन मोनाखै दिनै सरकारा जोंनि सोमावसारनायखौ गियो आरो जेलानो जों सोमावसारो दिनै हाग्रामा महिलारीनि खर'आव नाङो जेलानो सोमावसारो दिसपुराव नाङो जेलानो सोमावसारो दिल्लीयाव नाङो ओंखायनो बिथांमोना मा खालामबाय एजेन्ट फाथायनानै जोंनि गेजेरावनो जोंनि बर' फिसाफोरखौनो एजेन्ट फाथायनानै जोंनि सोमावसारनायखौ माब्रैबा जोङो दुरबल खालामनो हायो जोंनि सोमावसारनायखौ माब्रैबा फोजोबनो हायो जोंनि जे आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनायनि जे हाबाफारि बेखौ माब्रैबा गादबनानै दोननो हायो बिनि थाखायनो बिथांमोना षड़यन्त्र खालामबाय थायो ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गेजेराव बिथांमोना गुबुन जातिखौ हाथियार बाहायदोंमोन अनाबर दानानै हिरा सरनियानि गेजेरजों बिथांमोना जोंनि बर'लेण्ड सोमावसारनायखौ थेर बेथेर खालामनो थाखाय बिथांमोना सेस्था खालामदोंमोन नाथाय सरनियानि गेजेरजोंबो बिथांमोना थेर बेथेर खालामनो हायासै दिनै सरनियाया खननै एमपि जाबाय जोंनि क'क्राझार कनस्टिटिउएन्सि जाय बर'निनो एमपि जानांगौमोन बर'निनो उथुमैमोन बे एमपिखौ दिनै सरनियाया सेनानै लांबाय आरो बे अनाबर जानायनि आन्दोआवनो दं हाग्रामा महिलारीनि थाखायनो बे अनाबरआबो सृष्टि जादों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गुबुन जातिफोरखौ जेरै बिदा फंबाय हिसाबै नायनांगौमोन जों जेरै बिग ब्रादार हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोंनि फंबाय हिसाबै जों जेरैबायदि नायनांगौमोन बिथाङा नायनो हायाखै जोंनि जातिखौ नायनायाथ' गोजान खोथा बिथांमोना गुबुन जातिखौबो नायनो हायाखै दिनै लामा दालां बिथांमोना खालामदों लामा दालाङाबो बिथांमोननि खालामनाया थाबायजाया बोसोरसेनि गेजेरावनो बे लामा दालाङा गुगायो जों फैदोंमोन बे लामाजों कारिगावनिफ्राय लानानै रानिखाथासिमानो गारिया सालायजाया गारि फिसाबाथ' खुनुरुखुमसो सफैगोन बोलेर' स्करपिअ'बा खुनुरुखुम सालायजागोन गारि फिसाया खुनुरुखुम सफैयो दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिथांमोननि जे खामानि मावनाय जोंनि बर' जातिनि थाखाय जोबलांनायनिसो खामानि जागासिनो दङ बिथांमोना दिनै जातिखौ फाननानैसो जोंनि बर' जातिखौ फाननानैसो बिथांमोना दिनै गावसोरनि सम्पति आरजिदों बिथांमोना दिनै सासन खालामगासिनो दं ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिथांमोना गोबां जुक्ति होनानै बाथ्राखौ बुंफैगोन जुक्तिया जेरै फैयो एरै जायो सालाया जेरै फिदिङो एरै जायो जोङो सालायखौ जेरै फिदिङो एरै खालामनो हायो ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो खुनु बिथांमोननि जे भुवा खोथा बुंफैनाय बेखौ जोङो मालाबाबो गनायनानै लानो नाङा आरो बिथांमोना फैयोब्ला नोंथांमोना बिथांमोनखौ सोंथारनांगोन आरो बिथांमोना दिनै गेजेर गेजेर जायगा जों नुदों जों मैया टिपकाइथिं मिटिं खालामहैदोंमोन जोंनो मोनसे रिपर्ट हरदों बिथांमोना मा खालामबाय मोनसे फ्रेक्सन खालामनानै पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आफादनि मोनसे फ्रेक्सन आरो एनडिपि प्रग्रेसिभनि नामाव मोनसे फ्रेक्सन खालामबावनानै बिथांमोना मा खालामबाय रायजो राजाफोरनाव सान्दा उथायदोंनो सान्दा फैसा खांदों बाजार बिथांमोनहा लाइजाम हैदों सोरखौबा लाइजामजों जायैखौ दमबो होदों होननानै जों खोनादों ओंखायनो जों मैया टिपकाइआव बुंबोदों बिथांमोना जुदि फैसा खांफैयोबा बिथांमोनखौ कुइसन सं होननानै बुंदों आरो बिथांमोना दम होयोब्ला बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा होसोनानै खानानै दोन होननानै जों बुंदों खानो हागोन हाया रायजोफोर बिथांमोनखौ जों खानांगोन जाय जोलैनि हांगार जाय जोंनि बर'फोरखौ बा बर'खौ हाखराव खोलैनो नागिरदों जाय जोंनि बर'फोरखौ गाज्रि लामाथिं लांनो नागिरदों जाय जोंनि बर'नि सिमां आलादा रायजो बर'लेण्ड बेखौ मोगथाङाव महर मोनफुंनायाव जाय मोनसे जोंनि हेंथा जानानै फैदों बे ग्रुपखौ कुइसन सोंथारनांगोन बिथांमोना फैयोब्ला बिथांमोना कुइसनखौ सोंथारनांगोन दा बिथांमोना फैसा खांफैयोब्ला नोंथांमोना सोंनांगोन मा मावनो थाखाय नोंथांमोना फैसा खांदों होननानै फैसा खांफैयोब्ला बिथांमोनाव सों मा मावनो थाखाय नोंथांमोनाथ' आन्दलनबो खालामला सुक्तियानो जाखासिगोन नोंथांमोनजों बे कयेक मासनि गेजेराव सुक्तिया जाखासिगोनबा मानो नोंथांमोननो फैसा नांबावगौ दिनै हाग्रामा महिलारीया 6 कोटि फैसा हरदोंनो बे दैदेनगुरु फेक्सननो 6 कोटि फैसा बे 6 कोटि फैसाखौ बिथांमोननि दैदेनगिरि मोना राननानै लाबाय गावसोरनि केडारफोरनो खुनु बेलाबो होआखै बिथांमोननि केडारफ्रा जोंनावसो बुंफिनहरगासिनो दङ उसुबिदा जाबायनो बिथांमोनजों थानानै खुनु फैसाबो गैला थाखाबो गैला जा फैसा हरदों गावसोरनो लायो जाहैबाय दा बिनिखायनो बिथांमोनहा जे फैसा खांफैदों बेयावबो जोंहा सोंनो गोनां बिथांमोना फैसा खांफैबा नोंथांमोना बुं जे नोंथांमोनहा जे आन्दलनबो खालामखाला नोंथांमोना सुक्ति जाखासिगोन आरो फैसा खांनायनि गोनांथि गैला होननानै बुं बिथांमोना सिगियोबाबो गिनो नाङा बिथांमोननाव खुनु केडार गैया हयथ' बाक्साथिं 3 4 थानो हानाय दिनै बिथांमोननि लिस्टआव जों मोनदों 50-60
जनल' बिथांमोनजों केडारफ्रा दङ आरो बिथांमोनहाबो खुनु ट्रेनिं गैयै सोरबाया हाग्रानिफ्राय खारबोनाय सारेन्डार जाफैनाय सोरबाया मावनो हाला होननानै फैखाथारबाय सारेन्डार जानानै फैबाय बिथांमोनासो बिथांमोनजों थाफादों आरो बिटिसिनि जाय बिपिएफ हान्जानि जाय इउथआव थानायफोर बै इउथआव थानाय बिथांमोनासो बिथांमोनजों थानानै खामानि मावफागासिनो दं आरो जाय बिएसइउनि दैदेनगिरि बिथांमोन बे बिएसइउनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बिथांमोनजों थाफानानै खामानि मावगासिनो दं ओंखायनो बिथांमोनहा एनडिपिनि नामाव माबा मोनसे फैसा खांफैयोबा नोंथांमोना कुइसनखौ खालामथारनांगोन ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दं जे जोंनि आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनाया बेसेबां आवगायनानै दङ आरो जों बेसे गोलाव आवगायलांबावनांगोन बेनि बागै बिथांमोना गेबें आरो गुवार भाबै रायजो राजाफोरनो खोन्थागोन आरो जोबथारनायाव आं बेखौ बुंबाय जोंनि सोमावसारनाया बारा गोलाव थांनाय नंखाला हयथ' जोङो बुंदों बिटिसि इलेक्सना जायाबो जानो हागौ दिनै बुंनाङामोन थेवब्लाबो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों बिटिसि इलेक्सना जायाबो जानो हागौ बिटिसि इलेक्सननि सिगांनो जों सुक्ति खालामनायनि बाथ्राखौ सानदों दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुनु बेयाव गोनो गोथो जानांगौ खोथा गैया गोसो बायनायनि खोथा फैनो नाङा सोरबाया बिटिसि इलेक्सननि थाखाय खारखावबाय थाथों जों दिनै मेल खालामफैदों बे बिटिसि इलेक्सननि थाखाय नङा सोरबाया साननो हागौ बिथांमोना बिटिसि इलेक्सन फैगासिनो नालाय दिनै आन्दलन खालामबाय रायजो राजाफोरनाव हाबनानै गोबां बाथ्रा बुंगासिनो दं होननानै बिथांमोना साननो हागौ नाथाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिथांमोन मिटिं खालामफैनाय बायदि जोंनि उद्देश्यआ नङा ओंखायनो जोङो सांग्रां जानांगोन जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनहा गावसोरनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिगोन नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोननि ओनसोलाव खुनु जौ जुवा बेखौ लाइ होनो नाङा आरो मेलाफोर जादोंब्ला बेयाव खुनु जुवा बा जौ बेखौ एलाउ खालामनो नाङा नोंथांमोना बर' समाज दङ साहित्य सभा दङ दिनै एनडिपि प्रग्रेसिभ दं जयेन्ट एक्सन कमिटि दङ दुलाराय बर' फरायसा आफाद दं बिथांमोनजों सावरायनानै नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाया गाज्रि थासारि खालामदोंब्ला सोरबाया माबा मोनसे जौ जुवानि प्रभाब खोलैनो नागिरदोंब्ला बेखौ ज'यै नोंथांमोना होबथानांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि इयुना जोंनि आखायावनो जों जुदि गोरोन्थिखौ नुनानैबो बेखौ लाइ होबाय थायोबा बे एखे गोरोन्थि खालामनायजों समान होननानै आं एसे आगोलाव बुंनाय बायदि दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे इसोरा बोर जासिथों जोंनि जे गोबाव समनिफ्रायनो सिमां नुबोनाय आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनाय बेबो थाबैनो जाफुंथों बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै बे आंनि जे मेल बेखेवनाय बिबुंथि बेखौ एसेयाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों